Hello logofor, welcome to my channel Boro Mixer. Dini जोंनि BH कलेज नि मैथमेटिक्स डिपार्टमेंट ना मोनसे पिकनिक नि थाखाय होहुआ जोंनि बे होहुआया बे कामरुप डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो बे जायगायाव जों दिनै पिकनिक जानो फैदों आरो दिनै आं नोंथांमोननो बे ब्लगिं खालामनानै बे जायगाफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानाखै मानोना बेफोर जाबाय जोंनि कमन जायगा बा हाजो दङ पाहार दङ बेखौ नोंथांमोना नुहुरगोन बेखौ दङ हाजो अन्थाइ बेनो जोंनि कमन जायगा बेखायनो जों बेखौ आं नोंथांमोननो ब्लगिं खालामनानै नोंथांमोननो दिन्थिया जास्ट आं नोंथांमोननो दिनै मोनसे मोटिवेशनल भिडिअसो खालामनो सानदों एडुकेशनल लाइननि भिडिअ दा नोंथांमोननि जोंनि दानि स्टुडेन्टफोरनि गेजेराव बेबायदि मोटिवेशनल भिडिअफोरा हेल्प होगोन होननानै आं सानो बेनिखायनो आं दिनै बे मोटिवेशनल भिडिअखौ नोंथांमोननो खालामनो सानदों एडुकेशनल भिडिअ माने जोंनि गेजेराव दायो गोबां जोङो मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि एग्जामा सोलिगासिनो आरो साननैसो उनाव बे मेट्रिक आरो एग्जामफोरनि बा हाई सेकेन्डारि एग्जामफोरनि रिजाल्टआबो सफैगोन बेनि उनाव मोनसे कनफिउजनआ फैयो मा जोंनि गेजेराव गोबां स्टुडेन्टफोरानो मोनसे कनफिउजन फैयो बे जाबाय माबे स्कुलाव माबे कलेजाव फरायनो बा माबेयाव एडमिसन लानो माबे बिभागाव स्ट्रिमखौ सिलेक्ट खालामनो बेबायदि मोनसे जोंनि कनफिउजनआ जोंनि स्टुडेन्टफोरनि गेजेराव नुजाथिफैयो बेनिखायनो आं दिनै बे कनफिउजनखौ आं होखारनो बा बे कनफिउजनखौ आं गोजानाव नारथ्रोहरनो आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आरो बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आं मिजिंथिबाय बे रिजाल्टखौ होखांनायनि उनाव माने जोंनि गोबां गार्जेनफोरानो गावनि गथ'नि इयुननि फिउचारखौ नायनानै माने गावनि गथ'खौ साइन्स फारसे नारथ्रोनायखौ जों नुनो मोनो स' बेबायदि खालामोब्ला सासे जुदि साइन्सनि गथ'खौ सासे मोनसे आर्ट्सआव फरायोब्ला बा आर्ट्सनि गथ'खौ साइन्सआव फरायोब्ला जोंनि हाई सेकेन्डारि लेभेलाव जि एग्जामनि रिजाल्ट बे एग्जामनि रिजाल्टखौ जों मोजां नुहुरा आरो मोजां मोननो हाया होननानै आं सानो आरो बेनिखायनो जुदि रिजाल्टखौ मोजां लुबैदोंब्ला फार्स्टलि आं मोनसे खोथाखौ बुंगोन नोंथांमोना गिबियावनो फार्स्टआव रोंगौथिखौ नायनांगोन बे नोंथांनि गथ'आ माबेनि सायाव रोंगौथिया बांसिन दङ बेनि सायाव नोजोर होनानै नोंथांनि गथ'खौ एडमिसन लाहोनांगोन आरो बे खोथाया बेनो जोंनि गोबां स्टुडेन्टफोरानो मा गावनि लेभेलनि थाखायबो माने एडमिसन लानायखौ जों नुनो मोनो स' बेफोरबायदि खामानिखौ जेन मावा आरो मावनोबो नाङा होननानै आं सानो मानोना बेबायदि खालामोब्ला बा गावनि लेभेलनि थाखाय लायोब्ला आरो साबजेक्ट सिलेक्सनाव जे प्रब्लेम जायोब्ला जोंनिया मा हाई सेकेन्डारि लेभेलफोराव जोंनिया फरायनो एसे दिगदार जायो होननानै आं सानो बेखौनो खालामलायबाय आरो सेकेन्डलि मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि कलेज सिलेक्सन बे कलेज सिलेक्सनाव जोंनि गोबां स्टुडेन्टफोरानो कनफिउजन जायो जे माबेयाव एडमिसन लानो मा गभर्नमेन्टआव लानो ना प्राइभेटआव लानो बेबायदि कनफिउजनआ जोंनि गेजेराव जानानै फैयो स' आंनि गेजेरावबो जादोंमोन आं जेब्ला 2014आव मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन बे समावबो आङो जिहेतु आंबो स्टार मार्क मोन्दोंमोन नालाय आंबो एसे मोजां कलेजाव फरायनो होननानै आंहाबो गोसोआ एसे उत्सा जादों बेबायदिनो बयहाबो उत्सा जायोबाबो बयहाबो फरायनो एसे गोसो जायो जे मोजां कलेजाव मोजां मार्क मोनबा मोजां कलेजाव फरायनो ओरैनो गोसोआ उत्सा जायो बेनिखायनो आंबो सानदोंमोन बे समाव बे मोजां कलेजाव मोजां मार्क मोन्दों जिहेतु मोजां कलेजावनो फरायनि ओरै सानदोंमोन थांनानै मा जाहैबाय ओरै गभर्नमेन्ट कलेजफोराव फरायनाय लोगो इमान माखासे स्टुडेन्ट थायो आरो फार्स्टथिं जों बर' मिडियामनिफ्राय थांनाय नालाय फार्स्टथिं इंलिसखौबो बुजि मोना बा एसामिसखौबो एसेबां बांद्राय बुजि मोना बेबायदिनो जोंनो मा डाउन जालांदोंमोन आरो फरायनायाव एसे गाहायाव थांदोंमोन आरो बेबायदिनो नार्भास जायो जों जेनेबा मेट्रिक लेभेलाव एसेबां मार्क बुरजा लानानै बे जुदि हाई सेकेन्डारि लेभेलाव जुदि खम मार्क मोनोब्ला जोंनि गेजेराव नार्भास जायो आरो फरायनायखौ दोनथ'नो होननानै जोंनि गेजेराव साननाया फैयो आरो बेनिखायनो आं खावलायबाय नोंथांमोना जुदि मोजां मार्कखौ लुबैदोंब्ला आरो हाई सेकेन्डारि लेभेलाव जुदि मोजाङै फरायनो लुबैदोंब्ला नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन एसे एनै जुदि फैसा खरस खालामनो हायोब्ला प्राइभेटखौनो सेलेक्ट खालाम बेखौनो आं नोंथांमोना खावलायबाय दा आं जिखिनि बुंनांगौ मेट्रिक लेभेलनिखौ आं बुंजोब्बायानो दायो दङ जोंनिया मा हाई सेकेन्डारि लेभेलनि उनाव जे कलेज सिलेक्सन आरो जोंनि मेजर सिलेक्सन बेनि गेजेराव जोंनि गेजेराव जोबोद कनफिउजन जानायखौ जों नुनो मोनो माने मेजर सिलेक्सन जायोब्ला मा जोंनि गोबां स्टुडेन्टआनो मा साप'ज जोंनि केमिस्ट्रियाव साप'ज 90 मार्क्स मोन्दों फारसेथिं मेथ्सआव मा 60 बा 40 बा बेबायदि केमिस्ट्रिनिख्रुइ एसे खम मार्क मोन्दों बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि गोबां स्टुडेन्टफ्रानो मा जेराव साबजेक्टखौ बांद्राय नम्बर मोन्दों बे नम्बरनि सायावनो एडमिसन लानायखौ जों नुनो मोनो बे रोंबाबो रोङाबाबो बेनि सायावनो एडमिसन लानायखौ नुनो मोनो बे साप'ज सासे स्टुडेन्टआ मार्क बुरजा मोन्दों माने बे साबजेक्टआव बांसिन गोरों बे नङा बे जोंनिया मा गोबां स्टुडेन्टफोरानो माबे साबजेक्टनि सायाव बांसिन नम्बर मोन्दों बेनि सायावनो जोंनि एडमिसन लानायखौ मेजर लानायखौ जों नुनो मोनो स' बेबायदि भुलखौ जेन खालामा नोंथाङा जि साबजेक्टआव रोंगौथिया बांसिन बा जि साबजेक्टआव बांसिन इन्टारेस्ट दं बे साबजेक्टनि सायावसो नोंथाङा मेजरखौ लानांगोन बेखौनो खावलायबाय जुदि नोंथाङा जुदि इन्टारेस्टनि जि साबजेक्टआव इन्टारेस्ट दं बेनि सायाव जुदि मेजरखौ लायाब्ला नोंथाङा डिग्रियाव खस्थ' मोनगोन आरो खस्थ' माखौ मोनो
जाय साबजेक्टखौ इन्टारेस्ट गैया बा बे साबजेक्टखौ जुदि फरायनांगौ जायोब्ला नों गावनो खस्थ' मोनगोन बेखौनो खावलायबाय आरो खोथाया मा जोंनि गोबां खस्थ'आ जेब्ला जायो जेब्ला गाव जुदि मावनानै मोजां मोनाब्ला बेफोर खामानिखौनो गाव खस्थ' मोनो बेनिखायनो खावलायबाय नोंथांमोना जुदि मेजर लानो गोसो दंब्ला डिग्री फरायनो गोसो दंब्ला जुदि मेजर सिलेक्सनाव नोंथांमोना गुरुत्त' होनांगोन बा नोंथाङा नोंथांनि इन्टारेस्टनि सायाव नायनानै नोंथाङा बे साबजेक्टखौ सेलेक्ट खालामगोन बेखौनो खावलायबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन आङो दिनै दायो मेट्रिक आनजादखौ गोबां होगासिनो दङ बा हाई सेकेन्डारि लेभेल एग्जामखौ गोबां होगासिनो दङ बेनि उनाव जेन कनफिउजन जाया बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ बानायबाय निस्सय नोंथांमोना एसेब्लाबो बे इडुकेसननि सायाव एसेबाबो मिथिबाय आरो मेट्रिक लेभेलनि उनाव माबायदि फरायनांगौ बा हाई सेकेन्डारि लेभेलाव माबायदि फरायनांगौ माबायदि एडमिसन लानांगौ निस्सय नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायखायो नोंथांमोना जुदि माबाफोर बुंनांगौ दङब्ला माबाफोर सोंनांगौ दङब्ला आंनो कमेन्ट खालामनानै बुं आं हानायमानि नोंथांमोननो बे इडुकेसनेल लाइनखौबो हेल्प खालामनो नोंथांमोन नाजागोन आं गेजेर गेजेर बेबायदिनो इडुकेसनेल लाइननि भिडिअ होयो मटिभेसनेल लाइननि भिडिअ होयो बा माब्लाबा गेजेर गेजेर आं इन्टारटेनमेन्ट लाबोयो मोसानाय लाबोयो ब्लगिं खालामो बेबायदिनो आं नोंथांमोननो मोजां भिडिअखौ खालामनो नाजागोन नोंथांमोना आंनि जुदि दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो मोनसे खोथा जुदि नोंथाङा डिग्री फरायनो गोसो दंब्ला आरो डिग्रीयाव जुदि मेथामेटिक्स मेजर लानो गोसो दंब्ला जोंनि कलेजाव फैजागोन जोंनि कलेज जाबाय BH कलेज हाउलि बेयाव नोंथांमोना जुदि एडमिसन लायोब्ला नोंथांमोनाबो मिथिगोन मेथामेटिक्सआ मा निस्सय थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों जै बर' हारिनि जिहेतु फैनाय नोंथांमोना एसे जायगाखौबो आं दिन्थिनोसै माने आं मेक्सिमाम भिडिअफोरखौनो ब्लगखौनो खालामो नालाय बेनिखायनो आं नोंथांमोननो जायगाखौ एसे दिन्थिनोसै जायगाफोरा बिदिनो जोंनि कमन जायगा बेयाव मेक्सिमाम गार'फोर दङ खासिबो दङ जोंनि बर'फोरखौ साफा सानै नुनो मोनो जोंनि एसे सिगाङाव बे हाजोनि एसे सिगाङाव बे जोंनि बर' हारिखौ नुनो मोनो एसे बांद्राय गैया एसे एनै दङ जायगाया बेनो जों जेब्लाबो मिथिखानाय पाहाड़ दङ बिदिनो बेमान दैमा दङ बेफोर जाबाय थांनाय मानसिनि लामा मानसिफोरा बेखौनो थाबायो बे हाजोआव थाग्रा मानसिफोरा आरो बेयाव नुनो मोनो थालिर बिफां गय बिफांखौ जों बहाय बांसिन नुनो मोनो मेक्सिमाम जानो हागौ बेनि सुबुंफोरा बे थालिर बिफां गय बिफांजोंनो जिउ खुंनानै जायो होननानै आं सानो मानोना जों जिहेतु नुबाय जिखिनि बांसिन बे गय बिफां आरो थालिर बिफांखौ जों बेयाव नुनो मोनो आरो बेखौ नुनो मोनो गोबां हाजोफोर दङ बेखि हाजो पाहारानोसै जेखिबो सोरगिदिं हाजो पाहार आरो बेवहाय नुनो मोन्दों गोबां गार'फोर दङ गार' दङ राभा दङ गोबां जोंनि ट्राइबेल माहारिनि सुबुंफोरानो बेवहाय जिउ खुंनानै थायो होननानै नुनो मोन्दों आरो बेखिनिखौनो बुंबाय आरो मा बुंबावनो जेबो दिन्थिनांगौबो गैया मानोना बेवहाय पिकनिक जानो मोजां खिन्थु जायगाखौ दिन्थिनानै बा उमुगाव मा दङ मा गैया बेखौ दिन्थिनायनि जेबो प्रयजन गैया होननानै आं सानो आरो